Good morning, खुलुमबाय आंनि बे मनजुलि ब्रह्म इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसेबाव फरायहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं। आंबो मोजाङैनो दं बर्थमान। दासो सिखारदों, बावाखै, मोखांबो सुवाखै, खानायल' ओरैनो खादों आरोना, खानायखौबो खानाखै। ओमफ्राय नंगुबैथ' गैया दिनैहाय, दा खयथायाव सफैयो? बेलासियावसो सफैगोन बायदि मोनदों आरोखि आङो। मैया हर थाबोनांबाय नालाय नंगुमैया। ओमफ्राय हराव फिसालाया उन्दुआखै, 10थासिम नागिरबाय थाबाय बाबा होननानैहाय। ओमफ्राय भिडिअ कल हरनानै रायज्लायहोनानैसो उन्दुदो आरोना दसे थानानै। ओमफ्राय दाना बिब' उन्दुफाबाय जोंजोंहाय, बिब' लक्ष्मिया। दाना बिफानि जायगायाव सोर उन्दुखो सानाखै, बे खानायाव हमनानै बोबाय थाबाय आरो हराव सिरि मोननानै। जा केसराखा बिफानि जोमथार आरोना जोंहा दैसाया। नोंथांमोना आंनि भिडिअखौ सोर सोर मोजां मोनो नायलांबाय थादो ना मा होनो सल'। सुबह का ब्रेकफास्ट आज मैगी खाएगा, खाना नहीं खाएगा आज। खाना तो है था लेकिन नहीं खाया, मन नहीं है आज, मैगी खाएगा। और लक्ष्मी का स्कूल बंद है आज, इसलिए ये भी, लेकिन ट्यूशन है 8:30 बजे से, इसलिए मैगी खा के ट्यूशन में जाएगा। मैगी खा के हेलो बोला, गुड मॉर्निंग बोला। हेलो गुड मॉर्निंग। मुझे बोरिंग लग रहा है। मानो गुदी सानलाय? गाव लोंखोन्दा मुलिखौनो दौगारबाय। न'सो बेबो न'सो नायलाय। बाबा मोखां मोखिं जोख्लोबना लाजोब। जालायबाय बिब'जों टिउसनाव थांफानो हाल्ला। थाथा होनदोब्रा, थाथा होन। थाबायानो एसे बामहाय मा हामाय आगैखौ बिदि खालामनो। नायसाया ये 8था टेस्ट। थांफानो मा जाहैबाय आदा स्कुल टाइम बाथाय 8:30 बाथाय। टाटा दैसा बाय। फैदो आबा फैदो, फैदो। थायानो थाया। फैदो आबा फै। थायानो। नोंबो एबि होनोसै आइ दैसा, नोंबो एबि होनोसै। थायानो एसे लांफा बिलाथ' दालि ओंख्रि नांजोबनाय नुवाखै गस्लायाबो जाम्बिसोना। ना लाखिनोसै जोंहा ना खि मास जिन्दा थाखि मास। মানে সব এরকম, ওটা কি মাছ? এই যে জিন্দাটা গ্লাস কাপ না, এটা গ্লাস কাপ না, এটা ছোট, এটা মিরকি ছোট, এটা সত্যি হবে। এই 50 নেই লস হয় না সব সময় রাখা না। খালি কারা খাতা ছিল তো, ওইটাই ছিল 50 টাকা দিয়েছে। ওই পয়সা বেবি রঙে দাঁড়া দাঁড়া একটু কত বেবি কি দেখি এই যে ওইটা মিঠা না তো গ্লাস जायो गासिखौबाबो नाजों गेलेलाबाय जोंना दैसायानो। अरद दैसाखौ अरद हाव थैनोबो गैखाया। हासुबाय नोङो
लेथ्रा गथ'आ नोंना सायनो नागिरदों सिखांखायजों सायफेरबाय सिखांखायजों सायफेरो एसे buan aku buan nak aku buan lah baba buan nak kau buan trái buan trái buan trái nak kau buan trái baba abuwa dang sini sekarang yang saya serba एम्फौ नै एम्फौ जानोसै आंथ' जाया एम्फौखौ ओमफ्राय आइमोननो एवना होनोसै आरोना बोलौलौ सोरबा गियोहाय एम्फौखौ मोदोमानो गैया दा एम्फौआ फिसासो गोदो जानो हायोमोन ब्रा दासो जानो हाला मा जाखोथाय थिनालि थांनो नागिरदों जोंहा नै बेलासिनि थिनालियाव बेरायहैनोसै गाइखेर ओमफ्राय हनै नानिया दाउ बयलार जानोनो दाउ बयलार लायनो नागिरदों आरोना थिनालियावहाय थाबायलांसै मर्निं बेलासि इभिनिं वाकबो जागोन थाबायबाय चाउमिन जानोसै जोंहा चाउमिन चिकेन पक'रा आइ भाइ चिकेन पक'राखौथ' हा हाफ 30 चिकेन पक'रा 30 नो ओमफ्राय चाउमिन चिकेन पक'रा जानो हाबेर आरो हाफयना 25 50 नालाय 25 बासो जायो 30 निफ्राय 15 20 थाखानि जाजागोन ना बयबो लाइनाव दं जानो थिनालियाव दं आरोना थिनालियावबो दाना बिहिथारसै जानाया मा जानो हाबा चाउमिन जायो नै जोंना नंगुमै राजाया नंगुमैथ' नङा दाख्लै नंगुमै होननायनि रायदों आरो सासे मानसिया आंना बोराय राजाया दासो दिनैसो फैदों आरोना मैया फुङाव थांनानै हर थानाय जाबाय ओमफ्राय दिनैसो सफैबाय आरोना आके थरस गई थी मेरा तुमको देखने के लिए मैं मेरी आके हेलो मिस्टर